Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दा ग्रेड 4 साख्रियाव 10 पास HS पास बेनिफ्राय डिग्री पास एग्जाम होनो मोनदोंमोन लोगोसे बेयाव उइथेलाव मोनथाखो बिनि अफिशियेल नोटिस फैबाय आरो साख्रि जागोन जाया बिनि सायाव अफिशियेल नोटिस रिलीज खालामबाय आरो आपकामिंआव नोंथांमोना बेबादि प्रब्लेम जागोन नामा सो बेनि सायाव आपडेट सफैदों दा गोबाव खालामा जों नायगोन अफिशियेल नोटिस नोंथाङा चेनेलाव गोदोनि फैदोंबा साबस्क्राइब खालाम Bodo Job Info YouTube चेनेलाव बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोननो दा गोबाव खालामा लोगोफोर जों नायनि फै अफिशियेल साइडआव सो बिनिफ्राय दिनै 26 डिसेम्बर जानाय लोगो लोगो एपीएससी नि एप्लाइ जानो गोनां दङ बेनिफ्राय DHS नि एबा DME नि जानो गोनां दङ आरो फरेस्ट नि फैनो गोनां दङ जेब्ला फैगोन नोंथांमोना आपडेट लाना फैगोन दा लोगोफोर SLRC आ मोनसे अफिशियेल नोटिस होदों जायनोखि नोंथांमोना रिजाल्ट नायनायाव उइथेल मोनदोंमोन ना दा बेनि सायाव मोनसे अफिशियेल नोटिस फैबाय मानि थाखाय थादों एबा मानो बेबादि जादों आरो आपकामिं जागोन नामा नोंथांमोननि ग्रेड 4 लेभेलाव सो बेयाव नोंथांमोना आइडिया लानो हागोन जायफ्रा ग्रेड 4 साख्रि मावनो नेगासिनो दङ दा एप्लाइ खालामनायाव ओरैबादि जादोंमोन जाय नोंथांमोना डेटाखौहाय नांगौसेबां डेटा क्वालिफिकेशननि डेटा रेकर्डखौ मोजाङै होनो हायाखै सो बेखायनो नोंथांमोननि रिजाल्टआ उइथेल स्टेटास ओंखारदोंमोन दा बेखौनो मोनसे गोदान अफिशियेल नोटिस खालामबाय जे नोंथांमोननि माखासे हियरिं जागोन आरो बेनो जाबाय डकुमेन्ट्स भेरिफिकेशन सो नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेशना जागायसिगोन जानुवारि 5 निफ्राय सो जानुवारि 5 जानाय लोगो लोगो नोंथांमोना उइथेलाव थानायफोरखौ लिंहर जासिगोन गोदान एडमिट होनानै आरो बे एडमिटखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन 29 डिसेम्बराव तो बेखायनो जानुवारि 5 जानाय लोगो लोगो डकुमेन्ट्स भेरिफिकेशना जागायसिगोन आरो 29 आव एडमिट डाउनलड खालामदो जायफ्रानोखि उइथेलाव दङमोन बाथ्राया बेनो नोंथांमोननि डेटा होनाया गोरोबाखै जायनि जाउनाव रिजाल्टआ उइथेलाव दङमोन तो टेनसन दाला गासैबो भेरिफाइड जानायनि उनाव नोंथांमोना भाइभा टेस्टखौ होनो मोनगोन जानुवारि 5 निफ्राय सो बेनिफ्राय एडमिट कार्ड गोदान डाउनलड खालामना लां गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्ट होनांगोन बेनिफ्राय गांसे आइडि प्रुफ जेरै पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड DL अब्लानो जागोन बेनिफ्राय गांनै फट'कपिस नोंथांमोना लांफाथारनांगोन आरो जेब्ला भेरिफाइड जागोन नोंथांमोनखौ एक्सट्रा भाइभा टेस्ट लानाय जागोन आरो भाइभा टेस्टआव नोंथांमोना चान्सखौ मोनगोन आरो भाइभा टेस्टआ मोजां जायोब्ला साख्रि नोंथांमोनाबो मोननो हागोन दा बाथ्राया बेनो 8 पासनि बिनायाव 8 पास होदों एबा होआखै एबा चेस एबा 10 पास होदों होआखै बिनि सायावनो एसे गड़बड़ जादों आरो नोंथांमोना भेरिफाइड जानाय लोगो लोगोनो स' नोंथांमोनाबो साख्रि मोननो हागोन स' बेखायनो बयबो रेडि जादों जायफ्रानोखि उइथेलाव दङमोन आरो आपकामिं साख्रि ग्रेड 4 आव जाहाथे नोंथांमोना मोजां डिटेल्सखौहाय डेटाखौ सोयो आरो नोंथांमोना बेफोरबादि प्रब्लेमाव जाहाथे गोग्लैया दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि बिग आपडेट